BTR रेकर्डनि गामि दानखौ जानायनि दफाफोरखौ लानानै दिनै गोबां गामिफोरानो हेंथा होगासिनो। 7 नं फकिराग्रामनि सिङाव थानाय जगद्वी मेस्पाराजों लोगोसे सालना आरो गुबुन गुबुन गामिफोरा BTR रेकर्डनि गामि दानखौ जानाय दफाफोरखौ हेंथा होगोन होननानै फोरमायदों। जगद्वी मेस्पारानि गावबुरा कृष्णकान्त बिथाङा जोंनि खौरांगिरिनि खाथियाव BTCनि एरियायाव थागोन होननानै फोरमायदों। बिथाङा बाउन्ड्रि कमिसननोबो लाइजाम हरदों होननानै फोरमायो आरो गोनां जायोब्ला फैगौ समफोरावबो आरोबाव लाइजाम हरबावगोन होननानै जोंनि खौरांगिरिनि खाथियाव फोरमायदों। Here is our report. थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव आसाम आरो आबसु इन्डिबिनि मोनब्रै फेक्सनजों जानानै थांनाय बे BTR एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोरा थाखानाय BTCनि सिमनाखौ दाजाब दानख' खालामनो हानायनि माखासे क्लजफोरखौ बेयाव लिरनानै लाबोफानाय जादों। फकिरा समष्टिनि सिङाव थानाय जगद्वी मेस्पारा रेभिनिउनि सिङाव थानाय बे गामियाव जों दंफैयो। BTR एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय क्लजआव लिरनाय बिथांमोना जेराव नन ट्राइबेल एरिया दं बेयाव नन ट्राइबेल एरियानि पपुलेसना बांसिनब्ला माखासे ट्राइबेलाबो आसामनि सिङाव थांफागोन होननानै बेयाव रोखायै मख'नाय बा लिरनाय दङ। दा जों बे समाव बिथांमोननिफ्राय मिन्थिगोन जगद्वी मेस्पारा रेभिनिउनि लाट गावबुरा मानगोनां कृष्णकान्त बसुमतारी बिथांनिफ्राय बिथांमोना BTC आवनो थागोन ना आसामनि सिङाव थागोन बिनिफ्राय जों मिन्थिनानै लागोन। सार नोंथांमोननि गामिया BTR एकर्डनि गेजेरजों BTC बा आसामाव थांनायनि सुबिदा दं। नोंथांमोना बबेयाव थानो लुबैयो? जोङो BTCनि गेजेराव जों थानो गोसो, जों थानांगौ। मानो होनब्ला बियो कयेक बोसोर आवगोलनिफ्राय जोंहा बाहाय बे BTCनि एरिया जोंहा दंखायो आरो जोंनि बे जगद्वी मेस्पारा बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोबथारनाय जिनिसाखि BTC जोबथारनाय खालि जोङो बेहाय जों दस्राखौनो माबाजों जों थांनो गोसो गैया। मानो होनब्ला जोंहा जगद्वी मेस्पारा मोनसे माने खुब माने गेजेर खन्द'नि जायगा बियो, बेहाय खुनु बर' गैया। चारिउफाले गासैबो बांगाल दं आरो राजबंसिफोर दं आरो कयेकथा जाथि दङ। खालि दा जोंखौ बे आवगोलनिफ्राय जे भाबै सिमाखौ दोनदों बे सिमा हिसाबै बेखौ थानांगौ आरो जोंखौ दोननांगौ। दा नोंथांमोना बे BTC आवनो थानो लुबैयोब्ला नोंथांमोना बाउन्डारि कमिसननो नोंथांमोना एप्लिकेसन हैनांगोन जों BTC आवनो थागोन आसामाव थाङा होननानै। दा नोंथांमोना बे खामानिखौ मावदों? आंथ' लिरदोंमोन नै आङो हरदोंमोन। दा जुदि आंनि लिरनायखौ जुदि मोनाखैब्ला कमिसनारा दा नांगौब्ला जुदि गोदानै लिरफिननांगौब्ला बेखौ जों लिरनो थाखाय आं राजि आरोखि, आं हैगोनबो। जों थाथारनांगौ, थानांगौ। मेस्पारा गामियावथ' जोङो बेहाय राजबंसि दङ, बिहारि दङ, ओमफ्राय मासुवा दङ, ओमफ्राय मुसिबो दङ। आरोखि बे जोंनि बे मेस्पारा बाउन्डाराव गासैबो। ओमफ्राय ओरैहाय बिनि बादै बेयो जोंनि मेस्पाराव मुसलमान दङ आरो माखासे राजबंसि दङ। बेनो आरोखि जोंनि बे मेस्पारा बाउन्डाराव बर'आ जगद्वी मेस्पारा जोंल'। ओमफ्राय आंनि जगद्वी मेस्पारानि गावबुरानि बाउन्डाराव बाहाय आं दहाय बुंखांबाय राजबंसि दं, बाङालि दङ, ओमफ्राय बिहारि दङ, मुसि दङ। भाई आखि भाई नोंथांनि मोनथिनायावबो बाङालि बिहारिफोरा आसामाव थानो लुबैयो ना BTC आवनो थानो लुबैयो? जों ओमफ्राय थानो लुबैयो BTC आव थानो लुबैयो। आं आसामनिखौ सिखार जाजोब्बाय आरोखि आरो आंनो सहि हरदोंसो आंनो। आदैया मा सानो गामिनि सासे रायजो जानानै? आंथ' आंनि बैसोआथ' जेनेबा 80 बोसोरसो जाबाय। जगद्वी मेस्पाराया गोदो गोदायनि रेभिनिउ भिलेजखा। जोङो दानख'नो नागिरदोंबाबो जों दानख'नो हायाखै। रेभिनिउ भिलेजनिफ्राय नथि पत्र सम्पुर्ण मेस्पारा होननानै दं हिसाबै दानख'नो हायाखै। जों बे मेस्पारावनो दङ आरो BTC आव गोलैनाय हिसाबै जे सुक्ति जादों जोंहा फकिराग्राम 7 नम्बर समष्टिया नन STब्लाबो जों सान्तिपुर्ण भाबै जगद्वी मेस्पाराया खुनु डिस्टार्ब जायाखै। अलखद मोनसे जादों 2012आव बे हठात जानानै थांदों। जों बेखौ खुनु माने माबा खालामाखै आरोखि, माने असुबिदा मोनाखै। जों दा बिराद सान्तिपुर्ण जों BTC आवनो थागोन आरो नांगौ मानि जोङो आप्राण सेस्था खालामनानैबाबो जों BTC आव थागोन। ধন্যবাদ। স্যার আপনার চিনাক্ত? মোৰ ঘৰটোতো খাজুৰবাৰী জগদ্বী ভিলেজ। এতিয়া কথা হ'ল আমি সৰুৰে পৰা আমাৰ বয়সৰ ভিতৰত আমি বড়ো অবড়ো আমি সকলোৱে মিলিজুলি ইয়াতে বসবাস কৰি আছোঁ। এতিয়া আপোনাৰ চিনাক্ত আপোনাৰ নামখন কি? মোৰ নামটো শ্ৰী প্ৰসাদ বৰ্মন। মোৰ ঘৰটো এই খাজুৰবাৰী গাঁৱত। এতিয়া কথা হ'ল আমি যিটো শুনি আছোঁ যে আমাৰ গাঁওবিলাক কৰ্তন হ'ব, তা আমি কিন্তু নতুনকৈ বেলেগ গাঁৱত মানে বেলেগ এৰিয়াত যাব খোজা নাই। আমি এইবিলাক নতুন
এটা ডিষ্ট্ৰিক্টত গ'লে আমাৰ ভৱিষ্যত কি হ'ব নহ'ব আমি বহুত আমাৰ চিন্তা কৰিব লগা কথা আছে গতিকে আমি BTC এৰিয়াতে আমি থাকিম বুলি মোৰ ব্যক্তিগত মন্তব্য আৰু কি আপুনি সিমেৰন পুত্ৰ দিব নেকি BTCতে থাকিব বুলি আমি তো ইয়াৰ আগত দিছোঁ এখন আৰু যদি দিব লাগে নতুনকৈ আমি আকৌ নতুনকৈ দিম আৰু কি ৰাইজৰ মোটামুটি আমাৰ 90% মানুহ আমাৰ BTCতে থাকিম বুলি আমাৰ আগত মত প্ৰকাশ কৰিছে এইটো এতিয়া কিছুমান মানে ব্যক্তিগতভাৱে BTCত নাথাকিম বুলি তেখেতে হেৰি দিছে আৰু কি মেমৰিয়াম দিছে 90% আমাৰ ইয়াত থাকিব বুলি আমাৰ গাঁওখনত ৰাজবংশী আছে আমাৰ মুছলিমো আছে তেখেতে আমাৰ BTCত থাকিম বুলি পুৰা মানে সমৰ্থন জনাইছে আৰু কি মোক জনাইছে जों गोदोनिफ्रायनो BTCआव दंखायो जों जेरावबो थाङा जों BTCखौनो नांगौ जों BTCआवनो थागोन जों जेखौबो नाङा जों BTCआवनो थागोन गोदोनिफ्रायनो बहायनो बनबास खालामनानै थाखानायखा जोंखौ गोदाव सोराव दा खालामथों जोंनो नांगौ माने बे BTC एरियाखौनो जोंनो नांगौ आरोखि दिनैनि दिनाव जनजाति सुरक्षा मन्च आरो अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड बिथांमोननि आफादा नोंथांमोननि दानख' जागोन गामिखौ सिन्था खालामनानै दिनै नोंथांमोनखौ सार्भे खालामनो फैदों बिथांमोना मा फिननाय हरगोन बिथांमोननो गोजोननाय बावहरगोन आरो समर्थन हरगोन नामा बिथां सानसुमा खुंगुरमोना जोंखौ जाहाथे BTCआव थाफानायाव हेफाजाब होयो आरो जों बिसोरनि जोंखौ थुलुंगा होनाय मावनायावनो जों बिथांमोनखौ साबायखर बावो आरोखि बिथांमोननि जोंनि थाखाय मोजां मावनो नागिरनायाव जों जोबोद गोजोननाय थाबाय